खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय थुसिनाय नोंथांमोनखौ खामानि बगालाय मोखां लानानै गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरलाय बोरैखि ओमफ्राय नै आङो दा बेवाइनावसो दंहैयो आरो माइनि फैसा हैनो ओमफ्राय नै साहाबो लोंबावलायबायसो फुंजानि फुंजा थांनानै ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय बिदिनो मा रायज्लायदोंमोन आं बेयाव गोसोआव गैला जायखिया भइस होनानै होनबाय ओमफ्राय बिनि गेजेराव हनै हनै कर'नासो होबोगासिनो नोंथांमोना खोनासंबायसो खोनासंनो हागोन नै नोंथांमोना खोनादोंना साहा लोंखांनानै लकेल लाफा दं होननायखाय खानानै हरनो होबाय आं आब'खौ नै आब'आ खागासिनो आरो ओमफ्राय हौवाजों खर'नायखौ खोनाहोनांगौ रायजासिगोन नै रायदोंबाय आंनो लाफा जागासिनो आरो लोगोफोरनि लाफा लाबोनायखौ लकेल लाफा ओमफ्राय ओंखाराखैनो होनजायो फ्रायानो ओमफ्राय बिस्रा मालाय औवा सिङाव आरामनो औवा सिफायनानै बे मुरानि हासार जानाया औवाया सिफायनानै बै मुरानि हासार जायो बेयाव आराम फोदों आरो बारा बग्लाब बथा बिदि क्लाब क्लाब जायाखै थारमाने एसे थेंगन मोजाङानो आरो बिदि लाफा लकेल बाजारनिखौथ' आं बायफेरनानै जाया मुलि मोनामो थारमाने मुलि मोनामनाया बोरै बांगालफ्रासो दिहुनो नालाय बिसोरथ' बारा जानो रोंगौ ओमफ्राय हासार होनानै दिहुननायानो मुलि मोनामो आरो मुलिखौथ' जेनेबा बिदि मुलि सारा लाफाफ्राव बै फोनायफ्राव जि हासार होयो बेफोर हासारानो हाबहाबो आरो हाबहाबनानै मुलि मोनामो गोथावथार होननानै खोन्थादों दाख्लै बिजावजालिया जोंनि बिजावजालिया बायनानै जाखांखाबाय बिजावजालि काटेबा ओमफ्राय दंबावो एसे लाफाया बुरजायानो ओमफ्राय रावनोबो हरनांला दा आं ओंखाम गोरलै जाहैबा लाना थांफानोसै होननानै खाथिमारानियाव लाना थांफानो होननानै दोनहोबोबाय आरो लोगोफोर लाफा ओंख्रिजों खोरोरो जाखांनानै दा खामानि मावनो आखायाव लालायबाय खामानि जोबनोनो रोङा आरोखि ओरैबायदि ओमफ्राय दा मा खामानि मावनो आखायाव लादों आङो दिनै बागलगाव बाजार नालाय ओमफ्राय बागलगाव बाजारखाय बाजाराव एसे खरस जानो मोनो खोमा होननानै बे गयखौ एरख'नो लाबाय आरो आं बे गयखौ एरख'नानै केजि हिसाब फानहैगोन केजियाव 300 मोनो नामा 300बानो हरबाय सेरनै लांनोसै आरो आङो ओमफ्राय जाहाथ' ओंखाम गोरलैया बुधबाराव होनदोंना ओमफ्राय फारौ एरिबो लाबोनांगौ फारौल' लाबोनांगौ दाउफ्राथ' न'आवनो दंखाजोबो ओमफ्राय एसे खरस लाबोनोसै मस्ला मस्लि जानाय बानलु सानलु थाव बेफोरबायदि लाबोनो थाखाय एसे मोनो खोमा सेरसेयाव 300 मोनोबा सेरनै 600 मोनगोन बे 600जोंनो आङो खरसफोरखौ मेकआप खालामनानै लाबोनो हागोन जेनेबा जानाय लोंनायनिखौ आरो ओमफ्राय फारौफोरखौथ' एक्सट्रा दोनदो बे फारौफोरनिखौ एक्सट्रा आरो ओमफ्राय दा आं मावबाय थानोसै आंनि खामानिखौ नै दा आं गय देख'नांगौसै सिखाफोरजों देगोन आरो गयानो बांसिनानो गेसावसो जायोहाय लोगोफोर माबायदि देरख'नायसै आरो गेसावना मोजां लासै खालामनांगौ नालाय मोजाङै बिखुनजोआबो गैया माइरं लायनो थांदों दाबो मोनफैयाखै मोजाङानो एसे एनै गोसोम थायो माबा बागलगाव बाजार मोनफैलायबाय ओमफ्राय मस्ला लाबाय आरो नै मस्ला मस्लि ओमफ्राय फारौआ लाखांबाय नै हाथायानो बारा जाथ'वाखै ओमफ्राय दा दसे उनावसो लैहोर फैजोबगोन आरो मानसिफोर मस्लाल'सैना आजिखालि मैं ब्लग बानायना आगोलाव मिस्ट्रि मावोमोन दा मस्ला दखानि जाबाय आगोल मिस्ट्रिखौ एसे रिथिया मस्ला दखानि एसे तेल दखानि बाजारनिफ्राय बबेयाव सफैहोनाय लोगोफोर एकदम डाइरेक्ट दुब्लि बारियावसो सफैलाबायबाय आरो हाथिमारायाव फैदों जोङो ओंखाम गोरलै जानो ओमफ्राय फिसाजोआ उन थाबायगासिनो फिसा माखासेफ्राथ' दहायनो थांखादों ओमफ्राय नै जोंनि मालदांफोरा दसे हाबब्रबबाय आरो मोनथारसिगोनानो गाजर नैबे रोमै-रोमैफोरनियानो फैद' औ आं खनसे ना हमनाया गोरान जाजोब्बायानो नै बेयाव माइ गोजासोमोन नालाय गासिबो हालौजोब्बाय बेसर देमसि माबा माबि फोलाजोब्बाय आरो फै मोनफैबाय आरो आं हाथिमारायाव नै मालाय ओंखाम जानो लाहार फाहार नानि मोनहा ओंखाम जानोसै ओंखाम जानोसैनो जाबाय दोनदों नामा बियो मा ओंख्रै होनदों जाबाय आबैयाबो दे मा ओंख्रै रावबो खोन्थानो मा ओंख्रि इयो मावदांना जाफैदों नामा दिनैया हाथवारिया फारांगारिया आयु फैगोनहाय सैथिबो मा ओंख्रि मारै मा ओंख्रि जोंना ना भाजा टमेट'जों ओमफ्राय खोन्थानो रोङा ना भाजा दाउ भाजा आलुजों जानांसिगोन नै दाउ भाजा आलुजों सोरबिलाय रंजालि बार हरबाय नै भिडिअ कलबो हरलायदों आरो नोंसिना माला ओंखाम गोरलैया नोंसिनाव थांनांगौ जाखावहैनांगौ
मोजांखौनो नुवाखैहाय ओंखाम जानाय लाहार फाहार नै जागासिनो लोंगासिनो जादों लोंदों फैनाय लोगो लोगो खावखौ जिरायनानै जाबाय नै लोगोफोर लारि लुरिनो अमा बेदर बाजै आरो एसे लोंस्रोगासिनो आरो ओरै सिख्लाफोर जादों ओरैबो सिख्लाफोर जादों नै जाखांबायानो दा जानो हायाबा आं हरदे इउटुब जोंनाव आलासि फैला बिखुनजो रायखांदोंमोन इउटुब सिख्लाजोंना आलासि जाफैथारला जोंनाव होननानै माला बन्द' मोनगोन जाबाय बिदियाबो हा डिसेम्बर शाहरुख खान ओंखाम जाबाय नै ना बेहाबो जाबाय सबाइ हादाननि हावलिनिया आरो सबाइ हादाननि बेहा जाबाय ओमफ्राय नै सासे एक्टरबो दङ मोसागासिनो आरोखि मालाय बावखुंग्रि हाजोनि सल' मोसादों मालाय मोजां मोनथारोनो बेस्ट सल' जाहैदों इनि जोंहा गोसोना मोसा बिदि जायो नामा सोरनिबा मोसानाया गोसोना मोसादों एक्टरनि मोसानायखौ नायदों ना एक्टर आरो बियो मा थांसै आरो जोंहा नै न'आव थांनोसै दा फिरबिलि जोङो मोना गुलायबाय ओमफ्राय थांनानै फाजा एवहैबावनांगौ न'आव थांनानै जों ओंखाम जाहैखाला ओमफ्राय मा होनो बेसर फोनाय खामलाफोर दं नालाय बिथांमोना फाजा एवनानै हैनोसै एसे जौ नागिरनानै सरकार खालामना हैनोसै बिखुनजो दं नालाय बिखुनजोनि मालाय ओंखाम संनानै हैनोसै अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायनानै गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय बाय बाय